Olam huru-huru katibi. Ha, welcome लोगोफोर गोदान भिडिअ बोथोरा बिराद गरमथार जों बाजाराव थांनो नागिरदों सप्तायाव खनसे बाजार मोनजायो बेयाव थांनो नागिरदों जों दा मा मोनो बाजारा माबोरै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा जों थांसै नायलांदो सिगाङावनो जों गुबुन जायगायाव थांग्रोगोन आरोना बारियाव थांग्रोगोन बेनि उनाव बाजाराव थांगोन नायलांबाय थादो दे हा लोगोफोर थाम्फैया बिराद गरम जों साहा बिलाइखौ नायनो होननानै फैग्रोबाय बिथिंजाय गाबोननो खागोन बेखौ बिलाइखौ ओंखायनो बिलाइया बोरै जाखो होननानै नायग्रोनो थाखाय बिथिं फैग्रोनाय जाबाय आरोना जाबाय बिलाइया गाबोननो खानोसै नै खाग्राफोराथ' दंखायो बुंनाय जाखाबाय गाबोन खाफैनाय जासिगोन आरो दा जों बाजारसिम थांफिनलायनोसै बिलाइया मोजाङैनो जाना थाबाय दायो हप्तायावबो बेसेबांबो अफारबो नङा थिग मिडियामनि आरोना बांद्रायबो बिजौ नङा दा थांफिनसै बाजारथिं थांसै जों दायो लासैनो गरमाबो अफारना ओंखायनो बाजारावबो थाब फैयाखिसै बाजारावबो सानसे ग्रोब जाखायो नालाय टेनसन गैया आरामसे मोनहैखायो खोमसिनायहालागै जाखायोना 6:30 7:00बासो जोबजोबो बाजारा लासैनो थांसै होननानै मोना फैस्राबाय आरोना सान्दुंआ गोगोमखा नै वा डेन्जार बिदिबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दा बाजाराव मा बायनाय जायोसै नोंथांमोना नुनो भिडिअखौ नायबानो माबा बायनायगोन माबा बायाखै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर बाजार सफैबाय जों बाजार मोनफैबाय दालि आधा किलो itu मीठा तेल Aray itu 130 berapa bukan cik berapa नै बिथिंजाय ना बेदरनि बाजार नै बिथिं ना दानो आरो बैथिंजाय बिथिं बयलार बेयाव बैथिं अमा नायलांबाय थादो Olam huru-huru katibi bयलार बो लाबाय अमा जायैफोरनि मालपुवा घुगुनि जानोसै बाजारानो गेसेंथार दिनै हिन्जावफोरनि गोजायाव मालफोर फिसाया लादो उनाव गोरान लाबाय बाजार जाबाय दायो ब्लगनोसै न'आव लोगोफोर फिसा बिला बुस्थुफोरखौ लाबाय मा मोनो मोना
लाखांबाय दायो थांसै गरमबो बाराना बिराद ओंखायनो लाबाय आरो जिखुनु फिसा बेला बुस्थु बेदर लाबाय बयलार अमा बयलार थाव फिसा बेला बुस्थु लाबाय हिन्जावनि खेनाय खाग्रा बिदिबा जों न'आव थांबाय थानोसै मेगि पानी मेगि गोथाव ना जाबाय बाजार थांनांगौलै खैथा लाखो पकड़े 5 টাকা আর 5 টাকা ওই पकड़े 5 টাকা আর 5 টাকা सिंग्रा लाबाय सिंग्रा दा जोंनि गामिनि लामा मोनबाय नै लोगोफोर जोंनि गामिनि लामाया बेयाव ब्रिज मोनगोन ब्रिज ओइ मा थांनो दा खाथियाव नुनाया जोंनि गामिया सिगाङाव माबायदि जादों नायलाय बरिया खाना दा बिदिबा जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर न'आव थांब्ला एसे न'आव जिरायबावनोसै आरोना रायज्लायबावनोसै थांबाय थानोसै बिदिबा जों ना लोगोफोर दा जों न'आव मोनफैबाय गरम सान्दुंआ बाबा दासो एसे न'आव सफैबाय थान्दा मोनबाय दा बाजारावथ' मा बायनो नोंथांमोना नुबायानो बेदर बायबाय ना गोरान लाबाय ओमफ्रायथ' मा खेमसि फिसा मोनसे बायदों दारि हालाबायनो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनबावसिगोन खावलायनाय नोंथांमोनसिम बयबो अननानै जायफ्रा भिडिअखौ नायबाय नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना होगोन लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होगोन आंनि चेनेलखौ बिदिबा नोंथांमोनसिम बेखौनो खावलायनाय थाबाय बिदिबा साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो बिदिबा दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ दे लोगोफोर बाय